खुलुमबाय बिटिआर निउज चेनेलाव गासैखौबो बरायबाय। आंनि चेनेलखौ साबस्क्राइब लाइक एबा साबस्क्राइब आरो बे खाथिनि बेल आइकन बेलखौबो थुनानै होदो जाहाथे मोजां भिडिअ थाबनो सौहैनाय बायदि। धेमाजि जिल्लानि जराइनिफ्राय सिला फोथारसिम 10,000 निबो बांसिन मटर साइकेल रेलि खालामदों। बे हाबाफारियाव गुबुन गुबुन हारि माहारिनि आफादा बाहागो लादों। धेमाजि जिल्लानि सिङाव थानाय सिला-सुथि दख'रानि भगबान बर' गार'मेसि गामियाव 43 बोसोरनि उनाव भगबान बर' गार'मेसि गामि रायजो-राजाफोरा गाजा-गोमजायै सानथामनि हाबाफारि लानानै फराग फोरबो खुंनो लादों। कामरुप जिल्लानि नजरुल इस्लामखौ स्कलारशिपनि फैसा जाख्ल'नायनि थाखाय पुलिसफोरा हमनानै लांबाय आरो बेखौ कास्टडियाव साननैनि थाखाय सोंनाय-फिननाय खालामनो हमनानै लानानै थाङो। बिधान सभा बिसायख'थिखौ लानानै मैया इउपिपिएल दोलोनि गेदेरथार सुबुंगौमा हाबाफारि लानाय जादों। बेखौ कक्राझार सहरनि मुंदांखा थिखादार मनरन्जन ब्रह्मआ 8 नं दतमा बियाबनि बिपिएफनि बारग' एमसिएल इन्द्रमहन ब्रह्मजों लोगोसे बिपिएफनि दोलोनि गोबां दैदेनगिरिफोरा बिबानगिरिफोरा इउपिपिएल दोलोआव हाबफैदों। मैया मोनसे मेलनि गेजेरजों इउपिपिएल दोलोआव गोबां सुबुंफोरा जइन जादों। बिपिएफ हान्जानिफ्राय इउपिपिएलनि सरकार जानाय लोगो लोगो बिटिआरआव हानि जेंनाया लासैनो सुस्रांजाबोगासिनो दङ, जेराव बिटिआरआव 5,744 नखरनो हा पाट्टा होनाय जाबाय। लोगोसे गोदानै 11,000 नखरनो हा पाट्टा होनायनि थांखि लाबावदों। बिटिसि सरकारा गोदानै दाजानाय बिटिसि सरकारा फैबाय थानाय समाव 11,000 नखरनो हा पाट्टा होनायनि थांखि लादों।